खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ जानायनि नङा संनायनि नङा दिनैनि भिडिअ जाबाय आंनि बियायं फिसानि बार्थडेमोन आरो बे गामियाव थायो आं बिनि बार्थडे थांनो मोनासै अब्लाबो आंनि फिसाजो गोदोरा थांनानै बिनि बार्थडेखौ फिसाबाबो सेलेब्रेट खालामबाय आरो बिनि लोगोफोरदों आन्था फिसानो सेलेब्रेट खालामबाय आं थांनो मोनासैबाबो गावनि गथ'फोर लोगोफोरखौ हिन्जावसा हौवासाफोरखौ लानानै खुंबाय आरो बे बार्थडेखौ भिडिअखौ नायलांदो मोजां मोनोबा बे उन्दै